एसे आलदा टाइपनिमोन नालाय मडार्न सेक्सि टाइपमोन आरो आंनि गाना आङो दा ओरैनो दङ बेकार हाउसवाइफ बहा नुजेननानै मा रावजों फोरमायनानै होननाय आरोखि ना हिप हप टाइप एकदम बे समाव आं बिराद बखि जादोंबो मानसिफोरजों आंनि गोसोनि गोदै राव जि बर' हारिनि मोनसे भिडिअ फिल्म बानायनायाव टार्निं पइन्ट आरो जारिमिनारि बेनिनो जिहेतु दिनै 25 बोसोर अर्थात सिलभार जुबलि खुंनाय बे हाबाफारि जादों आरो बिथांमोननि अर्थात बे प्रडाक्शन हाउसनि जिखिनि एक्टर एक्ट्रेस दं फावखुंग्रि दं बिथांमोना जयै लोगो हमलायदों आरो खोब खुसियै बिथांमोना रंजानायखौ जों नुनो मोनदों आंनि खाथियाव सानै फावखुंग्रि एक्ट्रेसफोर दं आब' सिम्पोल दं बिथांनिफ्राय गिबियावनो मिन्थिना लानि माबायदि खुलुमबाय थिगैनो दङ माने बिराद गोबावनि उनाव दिनै माने बिराद मोजां माने ज' लोगो हमलायनायनि जोंनि आदा प्रडिउसार महेश ब्रह्म आरो आदा सत्रजित नार्जारि बिथांमोननि अननायाव जों दिनै एकदम 20 बोसोरसो जाबायमोन जों लोगो मोनलायलायिया दिनै ज' लोगो मोननानै रुफाथि मायथाइ फालिदों जोंनि आंनि गोसोनि गोदै राव जि भिडिअ एलबाम बेयाव माने जमा जानो मोननानै बिराद गोसोआ गोजोननाय मोनदों मा गान मोनदों ना बे एलबामाव आच्छा बे एलबामाव माने ओरैबायदि हिप हप मडार्न टाइप आरो आंना एकदम इउनिक आरो बे गाना माने आदा मुसुखानि लिरनाय खननाय आरो राजुमोन एक्टरा राजु नङामोन ओमफ्राय लास्टाव राजुजों जाहैदों बहा नुजेननानै मा रावजों फोरमायनानै होननाय आरोखि ना हिप हप टाइप एकदम बे समाव आं बिराद बखि जादोंबो मानसिफोरजों माने एसे आलदा टाइपनिमोन नालाय मडार्न सेक्सि टाइपमोन आरो आंनि गाना ओमफ्राय बे गानखौ आं बानायदोंमोन आरो बै समनिफ्रायनो नोंथांमोना मोनसे एस्टाब्लिश माने भिडिअ लाइनाव बर' भिडिअ लाइनाव खोब सिनायजानाय मोखां होनजागोन मोनसे दुगानायबो मोनसे दङ नोंथांमोननियाव गिबि एक्ट्रेस हिसाबै मा बुंगोन माबायदि गोसोआव आच्छा फार्स्ट हिसाबैथ' दुगानाय ना मानाय बेखौथ' जों होननो हाला दा पाब्लिकफ्रासो होननो हागोन माने एक्सुवेलि बे गाना कनसेप्टजों करिय'ग्राफजों बिराद मिलायफ्लेदों गानजों मिलायफ्लेदों माने बै समाव सिडि केसेटमोन नालाय माने बांद्राय थाब गोसारामोन आरो अबयसे भाइरासि बुस्थुआ एसे बांद्राय थाब जायामोन आरो दानाथ' मबाइलाव माबा नालाय इउटुबफोरनिया एकदम लानानै थाब हगारो नालाय ओमफ्राय बै समाव बिराद सेलबो जादोंमोन ओमफ्राय गोसारदों आरो मोजां मोनदों बै समावनो गानो मोननानै जोंबो गोग्गानाय मोनदों माने दा गिबिसिन होननानै माने लेजेन्ड होननानै बुंजानाय बेखौ मोजां मोनदों आरो मोनसे जारिमिनारि होननानै बुंनांसिगोन बेनो फार्स्टमोन नामा नोंथांना औ आंना माबाया एलबामा बेनो फार्स्ट ओमफ्राय फिल्मा आंनि खाफालनि लिरनाय दा मा खालामगासिनो दं आङो दा ओरैनो दङ बेकार हाउसवाइफ लोगोसे माने स्टेज प्रग्राम बिदिनो खालामो आरो ओमफ्राय सिनेमायावबो सम सम खालामो आरो फिल्माव